होमबा आं आयंखौ सिगांग्रो गिबिथाराव बे जोंनि चेनेलावहाय बरायना लाग्रोबाय आं दे खुलुमबाय आं दे गिबियावनो खुलुमग्रोबाय दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय आं दिनै जोंनि बर'नि गेजेराव सिगांसिन बर'नि जेनाखि सावथुननि स्क्रिप्ट एन्ड स्ट'रि लिरगिरि जायखौहाय जोङो अशक सारनिफ्राय मिथिनो मोन्दों जे मा फाखन जोंनि फाखन सावथुन बे सावथुननि लिरगिरिया जाहैबाय बे सारानो लिरदों दा आङो नैबे सारनिफ्राय आङो माखासे बाथ्रा दिनै मिथिना लागोन मानोना बर'नि जेनाखि बै समाव बबा फिल्म दिहुननायनि सिगां नैबे फाखन बे स्ट'रि लिरगिरिया बे सारानोमोन दा सारा समखौ एसे बावबाय होनना बुंदों दा थुलमुल सारा बेसेबां मा होनो हायो बेखौ जोङो मिथिना लासिगोन दा नोंथांमोननि गेजेराव दिनै सारा एसे क्लियारिफिकेसन जा हायो बेखिनिखौ सारा बुंगोन दा बे समाव आङो सारनि मुंखौ आङो बे माबा होग्रोनो लुबैयो सार आंनि नामा गपिनाथ ब्रह्म ओमफ्राय गामिया सार जोनोम गामिया लावदङा लांदांफारा होमबा सारा नैबे बाथ्राखौ एसे बुंनानै होनो हासिगोन नामा जे मा फाखन बे भिडिअ सिनेमाया बेसेबां मायथाइयावहाय बेखौ सारा लिरामोन 60नि गेजेरावनो जादों 1960 to 70 नि गेजेराव बे 67नि गेजेराव जादों आरोखि 67नि गेजेराव ना दा नैबेखौ एसे सारा खिन्थाना होनो हागोन जेनेबा बे फाखनखौहाय मा मोनदांनानै जेनेबा बै समाव सारा बेखौ लिरामोन बे स्ट'रिया मोगथां बास्तब दंदेरो नामा ना मारै बियो मोनसे माबा थियेटारकेल मोनसे जों श' खालामबाय थायोमोनथ' बे हिसाबै नाटकथ' नांगौ हिसाबै नाटकखौ बेखौ दिहुननानै आं आगोलावनो दोनदों बेनिफ्राय नाटकखौ नागिर नैबे माबानि दतमानि बे मोनसे ससाइटि बिसोरो बे ससाइटिया सिद्धान्त लाबाय दे बेनाव थांनाय जुदि बेनाव थानो हागौ नाटकआ होननानै आंनाव फैदों बेनिफ्राय बे फाखना दंमोन नाटकआ बे फाखनखौ फाखन होननाय दङ मोनसे गुसुंबो जागोन दा नोंसोर मोनथ्राबा लां होननानै बुंदों एसे सोदां सोदु खालामनानै लाजागोन आरो बयबोथ' सिक्खित' मानसिजोब एफा एनै रावबो सिनेमा बेबायदि भिडिअ सिनेमा खालामनायनि आइडियाथ' जोंहा गैया गतिके सन्मिलित भाबै मोनसे जोङो मोजांसिन खालामनो हागोन आरो बेथ' सिनेमा नङा मोनसे नाटकसो आरो होननानै बेखौ दे जागोन दे होननानै लांदों बिसोर बेनिफ्राय बेखौ माबाबो खालामहैबाय शुटिं खालामहैबाय बिसोर लांनानै दाथ' जिनिसाथ' सिनेमा होनोबा आर्टिलारियाव अनेक नांगौ जाहैयो बे समावथ' डाइरेक्टखौनो हमदो डाइरेक्ट केमेरा लाबाय भिडिअ केमेरा बेजों खेबबाय दा बेहाय बे केमेरा खेबनायाव जे एक्जाक्ट जिनिसखौ नुहोनाय नैबे रायलायलायबाय बैनि मोखाङाव थांनाय बेफोरबादि जिनिसखौ फिदिं लादों थेवबो डाइरेक्टआनो जादों आरोखि दा जुदि केमेरा मोननै मोनथामसो बाहायोमोनब्ला बियो जागौमोन खोमा जोंहाथ' बेबायदि अर्थ'बो गैया थाखाबो गैया केपासिटिफोरबो गैया बेबायदि हिसाबै बेखौनो जासिगोन बादि गावसोरबो माबा खालामबाय आरोखि बे कमिटिया बिदिनो बे शुटिंखौ खालामलांदों डाइरेक्सना सोरनिमोन सार डाइरेक्सनखौ रावबोथ' गैया आंखौ नायथ'कार हिसाबैनो आंखौनो नोंनो डिरेक्ट खालामदो होननानै आंखौ माने डिरेक्सनखौ होहोदों आरोखि ओरैनो बे स्ट'रिनि सोमोन्दै एसे खिथानो हागोन नामा बे फाखन स्ट'रियाथ' गोबावथारसै आला माला थारमाने मोनसे गामिनि बा एरिया बायदि जिनिस बे मोनसे एरियाखौनो लादो जेनेबा 6टा 7टासो गामि ज' जानाय मोनसे जायगा बहाय सासे धोनि न'खर दङ बयनिफ्रायबो माने जानो लोंनो सब किसु सा सुबिदा गोनां मानसि बियो बे समाव
शिक्षानि बेबस्थाखौबो मिथिगौ शिक्षा जेन'बा लेखाफोर फरायनानै जुदि शिक्षाखौ लानो हायोब्ला जे गावहाबो आरो समाजाबो मोनसे उन्नति फैयो बे जिनिसा बेनाव दं आरोखि जार फले बिनि फिसाला सासे गावनि फिसाला सासेखौ बेयाव MBBS फरायहोदों आरोखि दाना बे MBBS फरायहैबाय गामिनि माने माबाखौ प्राइमारि लेभेल एमइ स्कुल बेफोरखौ बारग'नानै दाथ' जेन'बा स्कुल पर्यायखौ बारलांथारनानै हजोंहाय माने मेडिकेलाव एडमिसन लानो हानाय खिनि कुवालिटिया थाहैबाय बेहा क्वालिफिकेसना थाहैबाय बेबायदि खालामनानै बेखौ माने मेडिकेलाव दोनदों आरोखि मेडिकेलाव हगार हरदों खिन्थु बेथ' मेडिकेल फरायनायनिसो सम जाबाय होमब्लाथ' बयसखौबो जों नायहरनांगोन औ होमबा सेंग्रा जुवान जाफुनाय बियो अन्तत 22 बोसोर 24 बोसोरसो जासिगोन आरो बेबायदि बेनिफ्राय बे सम जे थाबोबाय बै माखासे उननि सिगांनि जे समफोर थाबोबाय बे सिगांनि समफोरनिबो माखासे सिनारि दंमोन बेयो मा बे उन्दै समाव बिसोरो लोगो मोनलायनाय हिसाबै खाथि खाथि गामि हिसाबै माने जेरैहाय उन्दैफोरनि बयसआव जि धरननि थानांगौ बेबायदि गावहाथ' बे माबाया डाक्टाराथ' बेथ' एसे बयसआव देरसिनानो जाबाय नालाय दा जाय हक भितरे बिसिनाव मोनसे मोजां मोनलायनाय जिनिस दं आरोखि अनलायनाय बे समाव बहाय माने मोजां मोनलायनायनि एक्टिं गैया बे उन्दै समनि बेबो बेजों रायदावनाय बेजों माबानाय थिग बे धरननि माबानानै थांबाय बेनिफ्राय खिन्थु बियो मावरिया एक्ट्रिसा बेबो स्कुलाव फरायनाय बे स्कुलखौ बिदिनो एसे फरायनानै नागारबाय आरोखि नागारनानै बिदायानो हगारदों बेखौ बिदानो हगारदों बेनिफ्राय बिदिनो थांनानै बयसआबो जाबाय नायथावथावबो जाबाय बेहायनो दस्रा सेंग्राफ्राबोथ' नायगोन दा बेखौ दस्रा सेंग्राफ्राबो नायगोन दा मोजां मोननाय बे धरननिबो आरो दस्रा सेंग्राबो दं डाक्टाराथ' मिथिया बेखौ डाक्टाराथ' मिथिला बेनिफ्राय MBBS कर्सखौ फोजोबनानै फैनानै बियो बे आंजों जे उन्दै समाव दुगैनाय दै गाथोनाव बायदिसिना खुसेंग्रा नागिरनायफ्राव बेफोराव जे आं जंखायोमोन बे बियोथ' दा देरबाय खोमा होननाय मोनसे भाब फैबाय बेनाव माने देरबायबो बियो बे नुयोब्ला दा बियो बेखौ लाजिग्रा जाबाय आरोखि लाजिग्रा जाबाय खारन बे डाक्टार जाबाय आरो हाबो बयस जाबाय ओरै होननाय मोनसे भाब फैबाय आरोखि बेजों माने बिसोरो मोनसे मोजां परस्पर मोजां मोनलायनाय भितराव हाबनानै थाबाय आरोखि दा माने बेनो बेनिफ्राय थांनानै लासैनो बिसिनि माबायाव दस्रा मानसिफ्राबो नोंनि गथ'आ बेनाव मानो थांबाय थायो बे सेंग्राबो मानो फैबाय थायो आरो बिसोरथ' जुदि मोजां मोनलायदोंब्ला सिखार खालामनानै लानांगौ थिग बे धरननि जोंनाव मोनसे माबा थायो आरोखि निथि थायो आरोखि बे निथि बिसोर भुल बुजिदों खिन्थु बिसोरनावथ' भुल बुजिनाय गैया जेनेबा दानि दिनाव जोङो सोरजोंबा जोङो जुदि माबायोब्ला अनलायनाय बा मोजां मोनलायनायजों आरो अनलायनायजों बहुद फाराग आरोखि जिनिसा बिदि अनलायनाय जुदि थायोब्ला मोजां मोनसे माबाजों परिबेसजों बे हाबनानैबाबो बहुद गोबाव रायलायगोन नङा होमबा खिन्थु बै समावथ' बे
बे धरननि हाबनानै नायोब्लानो सन्देह फैयो मोजां मोनलायनाय औ मोजां मोनलायनाय फैयो दा जाय हक बेनिफ्राय बे लोमजादों बे लोमजानायाव बिराद धरननि मोनसे जोंनाव मारखि बेराम होननाय बायदि मोनसे ज' जाया होमबा बहाय बे सिरियास जानायाव गोजानाव डाक्टारनावबो लांनांगौ बेबायदि धरननिबो खुनु परिबेस गैया दा थिग इन्डिमेन्ट टाइमाव बे डाक्टारा फैदों आरोखि जाय हक पास जाखांबाय बियो बे डाक्टारा न'आव फैदों आरोखि न'आव फैनानै आङो बे आदानाव थांनो थारमाने बे एक्ट्रिसखौ बे हिन्जावसाखौ सिख्लाखौथ' बे बुङाखिसै बुंनायबो नङा बेनि बिदाखौ बुंबाय आरोखि बेजोंबो बिराद परामर्श लाग्रा आरोखि बेजों बेखौ मानियो हिसाबै आं आदानाव थांनोलै सोरबा सोरबाबो जोंनि गामिफ्राव गैया होमबा गोजाननिफ्राय फरायनायफ्रा फैयोबा सोरखौबा मोजां मोनग्रा थायो हौवानि बिथोरावबो आं बेनाव थांनोलै होननाय बायदि बेबो थांबाय आरो थांनानै बेबायदिनो हाब नों बहाय थांनो जेनेबा लामा दथाफ्राव सोरखौबा नोङो सिनेप खालामबाय सिनेमाफ्राव बहा थांनो नोंलायनो हाब बहाय थांसै नोङो गथ'नाथ' गाज्रि जानानै थाबाय नालाय मानो थांलायो मानो फैलायो बन्द'बो जानानै थाबाय बिसिनि थांलायनाया थांदोंबालाय मानो लोमजानायाथ' लोमजादों बियो गोब्राबथार लोमजानायखौ गारनानै आं डाक्टार जाबाय आं थाङाब्ला बोरै जानो बे भाबजों बियो थांबाय आरोखि आरोथ' बे माबाया सिङाव जिनिसा भाबा बे फाखननि भाबा बहायनो थाहैदों जिनिसा जोंहासो शुटिंआव बेरेखा जानो हागौ खिन्थु साननायफ्रा थिगैनो दंमोन आरोखि जिनिसा भाबा ओरैबायदि थाबाय जेनेबा डाक्टारखौ मानो फरायो डाक्टारखौ फरायनानै गाव गिदिर जानो थाखा फैसा खालामनानै जानो थिग बेबादि धरननिल'थ' थाया जिनिसा आं डाक्टार जायोबा आं समाजखौ सेबा खालामगोन ओरै होननाय बे जिनिसाबो दङ आरो बेनाव दंमोन आरोखि दा बे हिसाबै बेयो समाजजों ससियेल मानसि आरोखि बे थांनानै नायबाय नायनानै बारा जाबाय बेनिफ्राय बारा जानायजों बे गले गले थांबाय थानायजों बेनिफ्राय बिदिनो बिसोरनि माबाफ्रा हिन्जावसानावथ' दुरबलथा दं दुरबलथाया मा नोंहाथ' गिदिर जाहैबाय आरो आंखौ बेहाय नोंनि नोमा नोम्फायाबो आंखौ सुखुला आं बोरैहाय नोंजों थांनो बेफोरबायदि मोनसे माबा जाबाय आरोखि बिसोरनाव दा बियोथ' नागारा थिग बे धरननि थांबाय थानायाव आं सर्टलि खिन्थानोसै आरोखि बेजों नोंसोर मा खालामो बेनिफ्राय शत्रुजे दं आरो माखासे बिदिनो बे जिनिसफ्राबो दङ नालाय पाब्लिकआव बे तास गेलेग्रा माबा गेलेग्रा साथाम बिदिनो ग्रुप दं आरोखि बे ग्रुपनि गेजेरावबो सासेया मोजां मोनो आं लानांगौ आंसो मोननांगौ बेखौ डाक्टारा बेखौ मानो मा नाजाबायदों बे ओरैबायदि मोनसे ग्रुपबो दं दा बेनिफ्राय गामिनि मानसिफ्राबोथ' जाहैबाय बेथ' डाक्टारा जुदि थांबाय थादोंब्ला बिसोरथ' थिग मोजाङै दं ना गाज्रियै दं बेफोरबायदिबो दावराव जाबायना बेनिफ्राय ओइ दिग सै दिग थुलुंगा होनानै बे सेंग्राफोरखौ आखायाव लानानै ओजों बेथ' बोरायाथ' लांथारा डाक्टारना सेंग्राफोरखौ थुलुंगा होनानै बिसोरनि न'खौ सावो आरोखि गथ'आ डाक्टारनि न'खौ ना हिन्जावनि न'खौ बेनिफ्राय निरास्रया जायो निरास्रया जायोब्ला दाथ' आं नोंखौ डाक्टारसिम हगारलायबाय डाक्टारा नोङो दिनैहाय न'आव फैफिननानै बेबादिनो अदम मानसिनि माबाखौ बेजों नोङो जुलि जानायनि नों गोसो जाबाय ओरैबायदि आरोखि खोथाफ्रा दाथ' नोङो बेखौ लायोबा नोंखौथ' आं न'आव बोरैहाय लानो
लाबोहोला आरोखि थेवबो बिसोरो माबानानै बेबोथ' बिथोराव मोजां मोनखायो नालाय बेबायदिनो माबानानै बिसोर लास्टआव खस्थ'नि गेजेरजों जुलि जायो बे गेजेर खन्द'नि माने घटनाखौनो ओरैनो जाब फाखन होननानै फोसाबबाय आरोखि